जों आरो नोङो बर' मिडियाम फरायनानै हाया होननाय बे मोनसे कनसेप्ट मानसिफ्रा लाबोयो जों इंलिसखौ होनो जोंबो आं निजेनो बर' मिडियाम फरायदोंमोन आं गतिके बे बर' मिडियाम जोंनाव मोनसे मानसिफ्रा कनसेप्ट दङ बर' मिडियाम फरायबा जों इंलिस सोलोंनो हाया इंलिसाव दुर्बल जायो जों कम्पिटिटिभ एग्जाम होनो हाया बिदि मोनसे कनसेप्ट दङ बर' मिडियाम फरायनानै बहुत मोजां मोजां आंनि लोगो सासे दं गसाइगावनि दा हेमन्त नार्जारि फंबाय सन्जिब नार्जारि बे IPS राजस्थान केडार बेबो बर' मिडियाम फरायदोंमोन दिनै बे राजस्थानाव माने IGP जाना दं इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस बेबो बर' मिडियाम फरायलांनायमोन गतिके जों जेबो साननो नाङा माने खिन्थु नोंनि नाजानाया थानांगोन सोब समाय नाजानाय जुदि गैयाबा नों फरायनो हानाय नङा दिनैनि दिनाव जोंनि आवगायाव खुनु इन्टारनेट गैयामोन नों दा खयराबारियाव जिरायनानैनो माने सोब इनफरमेसनखौ मोननो हायो नों गुगोलाव बुनाय लोगो लोगो नोंनो मोजां जानायनि आजिखालि नेट इउज माने खालामनोबो इसेबांखिनि जोंनो फैसाबो दरकार गैया नोङो जों लानांगौ गतिके ओंखारबाय बे बिजाबखौ जोंथ' माने लाइब्रेरियाव मोननो हायो लाइब्रेरियाव मोननानै लाइब्रेरिनिफ्राय जों फरायनो हायो गतिके जोंनाव जों जास्ट माने एसे खस्थ'ल' खालामो उदालगुरियाव प्रथम पस्टिं क'क्राझार हक चिरां हक बाक्सा हक जोंनि गथ'फ्रा दा 80% 90% मोनो खिन्थु कम्पिटिटिभ एग्जामाव माने जोंनि गथ'फ्रा मानो पास जाया जोंनावथ' केलिबार दंथारो जायफोर IPS IAS मोननाय बिसोरबोथ' 80% सोरबा 75% मोननायानो दिनै IPS IAS APS खौ बानायबावो IPS IAS आनो दङ होमबा जोंनि गथ'फ्रा मानो मोना दिनै बेहाय जिखौ फेलिसिटेट खालामो 85% मोननाय बे गथ'नाव केलिबार दं खिन्थु जोंनाव मा गैया जोंनाव बे गथ'नाव माने देरनाय लोगो लोगो मेट्रिकआव मोजां जाबाय देरनाय लोगो लोगो जोंनाव मोनसे लामाया जेला गुवार जायो होमबा बबेहाय थाङो बे मोनसे जिनिसखौ चुज खालामनो जोंनाव माने मेकानिजम जों बानायनानै लायाखै बेखौ दा एबसुनिफ्राय फ्राय आजिखालि खालामनाय जायो माने जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाइडेन्सआव माने दाख्लैबो रङियाव खालामदोंमोन खोमा बेफोरबायदि मोनसे मटिभेसनेल मोनसे खालामोबा बिसोरखौ लानांगौ बे जिनिसखौ जों फल' खालामनांगौ जोंनाव मटिभेसन गैया ओमफ्राय जों देरनाय लोगो लोगो जों मा खालामनांगौ खुनु माने गाइड गैया जार फलाव जोङो माने बे थांनाय लोगो लोगो बे मास्टार नागिरनोसै बबावबा माने सोरजोंबा माने ओमफ्राय ना फैसा होआबा जों साख्रिखौ मोना बे मोनसे माथाव हाबबाय जों बे खर'आव हाबनायखौनो जों माने खामानि माने फरायनायखौ गारबाय फरायनांगौ मा जानो बे मोनसे एन्टायार BTC एरियायाव दङ बिनि थाखायनो जोंनि एडुकेसन मोनदों बे ट्राइबेलनि नांबावाखै बेनो बेयो ACS आव 2 नाम्बारावनो दङ होमबा मानो मोना जोङो बेनावथ' एक्सट्रा बे बडि बा बेनाव माइन्ड क्रिएट खालामाखै गावनो निजेनो खालामनानै लादों होमबा जोंबो मोननो हायो मानो मोननो हाया नोंसोरबो दिनैनिफ्राय जुदि थिरां खालामनानै लायोबा नोंसोरबो मोनगोन निश्चय मोनो ओंखायनो बे जिनिसखौ मटिभेसनखौ जोंनो नांगौ आरो माने जोंनियाव जेनाखि रुरेल एरियायाव जोंनाव जेबो मोना होननानै थायोबा जानाय नङा गतिके जों बे जिनिसखौ जों लानो रोंनांगोन आरो माने जों दिनैनिफ्रायनो प्रटेक्ट गैया नोंसोर जेराव माने जेसेबांखिनि दिनैहाय बेहाय नुजाफैदों बेवहाय नोंसोरबो मोनसे प्रतिज्ञाखौ लानांगोन जे जों मोनसे नङा मोनसे खामानियाव जों साक्सेस जानायनि थाखाय जों गतिके दिनैनि दिनाव जों जिबायदि रिजाल्ट खालामनांगौ बे रिजाल्ट खालामनांगौबा गावनि सायावनो डिपेन्ड खालामो दा जों बे मटिभेसन लेभेलखौ जिहेतु एबसुआ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नाजागासिनो दं बिसोरनि गेजेरजोंबो जों जुदि माबा मोननो लुबैदोंबा बेखौ फोरमायथिनानै बिसोरनि निस्सय हेल्प मोनगोन आरो जोंबो जोंनाव जुदि सोरबाफोर साजेसन बोरै फरायनांगौ दंबा जों माने आंनि माने जोंनावबो फैनानै बे साजेसनफोरखौ लानो हागोन गतिके जोंनाव माने नांगौखिनिया गासैबो दंजोबो जेरैहाय सासे हालुवानाव नोंनो मा नांगौ होनोबा मोसौ नांगौ नांगोल नांगौ बे थायोबानो जों
हाल मावनो हायो खिन्थु जों जुदि बेखौ जुदि मावाब्ला बेथ' खामानियाव फैनाय नङा दा जोंनाव आखाइ दं ब्रेन दं गासिबो दं लेखाबो दं जुदि जों बाहायाबा बेखौथ' खामानियाव फैया ओंखायनो डिफारेन्सआ बेवहायनो सोरबा बांसिन इफर्ट होबाय सोरबा माने होआखिसै बिदियावनो जों माने केस फरिनानै थानांगौ जायो माने जिखियानो जाया मानो जों दिनैहाय बर' जाति हिसाबै माने जेसेबांखिनि जानांगौमोन बियो माने बुंनो थाङोब्ला माने नैबे माने 20 बोसोरनि गेजेराव जों माने एसे सोलायनायखौ नुनो मोनदों आरो बे सोलायनाया जाहैबाय जोंनि मोनसे रिभलिउसन आरो बे रिभलिउसन टाइपआव फैनायनि लोगो लोगो जों एसे दा एभ्रि फिल्डआवनो जों मोजां जाबोनो नागिरदों आरो बे जिनिसखौ दानि यां जेनेरेसन नोंसोर आरो बांसिन खालामनो नाजाबावनांगोन आरो बे खालामनो नाजानाया जिखुनु फिल्डआवनो नों जेराव इन्टारेस्ट दङ बेखिनिखौ जों खालामनानै लानायनि थाखाय माने जेब्लाबो थियारि जानांगोन नङाबा जोङो माने गावनि खाफालखौल' दुसिनानै थाबाय थानाय माने जायोबा जोंनि बे जिखिनि साननाय जिखिनि माने नाजानाय बे जिनिसा फिथाइ होनाय नङा गतिके दिनैनिफ्रायनो आं माने स्टुडेन्टफोरखौ नोंसोरनि फरायसुलिफोरखौ दिनैनो खावलायनो सानो जाहाथे नोंसोरबो माने बे कम्पिटिसन लाइफ माने पार्टिसिपेट खालामना गावनि गोसोखौ थि खालामनानै लानांगौ बेयाव खुनु सेकेन्ड थट गैया गतिके जोंनि हाबाफोर बुंनायखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दिनैनि मेल